जोबोद गोजोननाय मोनदों जोङो अदालगुरि डिस्ट्रिक्टनि मोनजि समस्ति बेयाव इउपिपिएल दोलोआ बिजाथि फोसावबाय आरो फोसावनाय बायदि दिनै जोङो बिजाथिफ्रा अदालगुरि जिल्लानि जिल्ला मावख'गिरिनि एबा जिल्ला बेंगिरिनि मावख'आव फैनानै जोंनि जि बिजाथि बिलाइ जों बेखौ गथायफैबाय आरो जोङो बिजाथि बिलाइ गथायनायनि सिगां अदालगुरिनि जौमा फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जों थुबुर जादोंमोन आरो बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन रायजो सभानि एमपि मुस्रि रन्जना नार्जारि बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोनिबो मावफुं आफादगिरि आरो बाहागो लाबावदोंमोन आइजो गांखंनि मिरुनि आफादगिरि मुस्रिमा प्रतिभा ब्रह्म आरो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि माधब सेट्रि बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन आरो गोबां जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि मिरुनि जिल्लानि बिथांमोना बाहागो लादों आरो जोंनि रोजा रोजा जि जोंनि इउपिपिएल दोलोनि मददगिरि आरो जोंनि मावथिफोर बिथांमोना बाहागो लादों आरो बिथांमोननि जोबोद रंजा खुसि बाहागो लानायखौ नुनानै जोङो दिनै गोसोआव गोजोननायबो मोनदों आरो गोसोआव जोंहा साहस फैदों जे जों अदालगुरि जिल्लायाव थानाय मोनजि जि समस्ति बे समस्तिखौ इउपिपिएल दोलोआ सहसैनो देरहालांनो हागोन बेखौ जों दिनै नुदों।